देग्लायनि माइया माबायदि जाबावगोन। बोथोरजों समान गायफानो खारफानो हायासै अखानि थाखायनो। मालायफ्रा हनै गायदों फुदों, आंहासो लेट जादों। हे इसोर, थांनाय बोसोरनि बायदि मोजां फिथाइ मोनथों। गायनाय फुनाया उन जादोंब्लाबो। आंनि हाखौसो बारायखोना माखोब्रा बेलाय। लासैनो खोलांनोसै आं जिराय जिराय। नायनांसिगोन बारायना बारायाखै। ओइ गब्दा, बे आलिखौ मानो एसेबां बारायखो? बबाव बारायनोखो नोंलाय? मानो बे आलिया फिसा जालांखो? बे बोसोराव बारायदों नोङो, आं नोंखौ अननानै जेबोसो बुङाखै। बारायनायखिनिखौ माबबार खोनानो नोङो? नोङाबा जारलासो जागोन। बबाव बारायनोखो नोंलाय? मा जारला? मा खालामो नोङो? बबाव बारायनो नुदों नोङो? मेगन गैया नोंहा? नोंखौ सिगांनिफ्रायनो खैफोदाव खोख्लैनो नाजागासिनो दङ। माला नोंखौ आं खैफोदाव खोख्लैनो नाजादों? आलिया मा बार खोनानै होफिन। मा खालामो नों? नोंनि हाखौथ' आं बारायाखै। बे थानो आंजों नांलायबावदोंसो। बेथा नांमारगौसो नोंनो। र' जादों मानो दावराव? आंखौ हा बारायदों होननायानो। मानो बारायाखै नोङो? नुवाखै नोङो आलिया बेसेबां फिसा जादों? हामालाय हामा दावराव जानो। आलि बारायदों होनना साला गब्राया आंखौ नाख्रेबफैनायानो। दावराव दाजा, दानांलाय। बुलायनायजों समाधान जाया। गाबोन गामियाव बिसार खालामनायनि गेजेरजों सावरायलायगोन। थांलायदो। गाबोनसो मोनगोन साला मिथिङाव। आंखौ हा बारायदों नोंथ'? नायनि दा सोर देरहायो। मा मैया बोलायगुलायनाय जाखो दिनै लासिंसिं। गाबोन मिथिङाव मोजां मोनलायफिननांसिगोन।